Downside, no rest. No Bodoland, no rest. बर' फरायसा आफादखौ आं बुंदों बिसोरो बड'लेण्ड नामाव हय आन्दलन खालामदों खिन्थु बेखौ लानानै राजनितिसो खालामबाय थादों बिसोरो बड'लेण्डआ दिनै जाथ'वा दिनै जाया होनना बिसोरो 100% बुजिखागौ खिन्थु बिसोर राजनिति गेलेनांगौ नालाय बर'फोरखौ बे बड'लेण्डनि नामाव मुभमेन्ट आन्दलन खालाम थगायनानै राजनिति गेलेबोबाय थादों खिन्थु जेनबोबाय थादों खेबथाम नै एबाराव आरो खेबसे बावगोन खेबब्रै जानोसै खेबब्रै जानोसै आगोलावथ' खेबथाम थांखाबाय आरो एबारजों मिलायना खेबब्रै जाबावसैलाय दाथ' नोङो रायजोखौ थगायदोंना थगायाखै दा बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड नङाबा जों जिराया जै बर' हारिनि जै होननानै एथ' गोबाव आन्दलन खालामबोबाय गामसा गानै गानै माबा प्रमद बर'आ दिनै एबसुखौ गारनानै दिनै पलिटिक्सआव हाबबाय आगोलाव बुंदोंमोन बियो जोङो बा आङोखौनो होनदों जानांगौ बियो आङो बिटिसिआव EM GM जानो थाखाय बा MLA जानो थाखाय बा MP जानो थाखाय आङो आन्दलन खालामाखै बड'लेण्डनि थाखायसो आन्दलन खालामदों होनना हरसे लेक्सार होदोंमोन बियो खिन्थु दिनै बियो एबसुनि प्रेसिडेन्टखौ गारनानै UPPL आव फैबाय मोजां जादों गाज्रि नङा बेबो गोदान खोथा नङा आगोलाव एबसुनि प्रेसिडेन्ट थानाय समावबाबो बियो पार्टिखौनो खालामखादोंमोन जेनबोबायसो थादों खिन्थु दिनै जेन हक दिनै पार्टियाव हाबथारबाय मोजां जादों एबाराव पार्टियाव हाबनानै बुजिसिगोन बियो राजनितिया मा आगोलावथ' सा एबसुआव थानानै UPPL खौ डाइरेक्ट सहाय खालामदोंमोन बियो डाइरेक्ट माने फुरा डाइरेक्ट एबारबो मोजां जाबाय खिन्थु आबसुना प्रमद बर'ना बेनो बियो एथ' गिदिर जाथिनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन जाथिनि बिराद गिदिर खोथा बुङोमोन गामसा गानै गानै आन्दलन खालामबाय थादोंमोन बेहा जाथिनि फारसे जुदि बेबायदि एथ' सेन्टिमेन्ट दंमारोमोनब्ला दाखालिथ' बिराद गिदिर हिस्ट'रिक मोनसे सानमोन बियो स्कपमोन बेहा देखायनाय मोन्दोंमोन सुक्तिखौ बियो गामसा गाननानै मानो खालामाखै आच्छा दिल्लीयाव गामसा गाननानै खालामनांगौमोन दिल्लीयाव आरो दाखालि प्राइम मिनिस्टार फैनाय समावबो बिराद मोजां स्कपमोन लाख मानसि ओइदिनखालि माने गामसा गाननानै लेक्सार होआखै बेनो बिनि जाथि मोजां मोननाया ओरैनो सायाव देखायबाय थाबा जायो सुक्तिखौ आं नाखस खालामाखै बे सुक्तिखौ आं बुंदों जोंहा बे सुक्तिनि दारै मोनसे जिनिसल' लाब जादों बेयो बिराद गिदिर एचिभमेन्ट बेयो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो सेपारेट स्टेटनि नामाव आन्दलन खालामला होनना बुंबाय आरो NDFBआबो दिनै सुक्ति खालामबाय सान्थिनि नामाव बेल' बे मोनसे जिनिसाल' जोंनाव जे बर' जाथि हिसाबै आन्दलनमुखि खुनु संगठन गैला आरो बे सेपारेट स्टेटखौ लानानै दिनैनि दिनाव बर'फ्रा आरो आन्दलन खालामला आन्दलन दि गैला फ्राय जोब्बायानो एबसुआ गारनाय माने जोब्बाय दिनै NDFBआथ' मालाय बेलेग इसु दङ बिसोरबो सेपारेट स्टेटखौनो नागिरदोंमोन बा सोरबाया सभारेन्टिनि खोथा बुंदोंमोन थाङै थुङै जेखिजाया NDFB मोनब्रैबो भटआ सान्थिनि नामाव जिथु सुक्ति खालामबाय बेनो बिराद गिदिर खोथा माखासे डेभेलप दिनै सान्थि फैनाय लोगो लोगो BTC एरियानि डेभेलपमेन्टआ अन्य रोखोम जाबावगोन मिथिबाय आगोलाव एबसुफ्रासो होबथा खालामोमोन आन्दलन खालामनानै बे जायाखै जोंनो आलादा रायजो नांगौ होननांगौ बेखौ दिनै गारजोब्बाय बिसोर सेपारेट स्टेटनि नामाव आरोबाव सुक्ति खालामहैला बेखौ सारेन्डार खालामबाय बिसोर एबसुआ सारेन्डार होनबा बेखौ खालामला नालाय थांनाय दिल्लीयाव सारेन्डार जाहैबाय थारमाने बर'फ्रा बड'लेण्ड नङाबा ओरैनो गोजोनो जाम्बा जागोन बड'लेण्डआ ओरै जायो अट'मेटिकसो बिनि थाखाय आन्दलन खालामनांगौ गैया हयथ' 20 बोसोर नांगौ हयथ' 25 बोसोरबो नांहैनो हागौ बा 30 बोसोरबो नांहैनो हागौ दिनैनि बे BTCनि जिथु क्षमता बेखौ लानानैनो जोङो दिनै खामानि मावनांगोन इनफ्रास्ट्राक्चार इन्डास्ट्रि गासिबो नोङो जेनेबा परिबेस होनो हानांगोन स्टुडेन्टफोरखौ बोसोरसेयाव जाहाथे BTC ओनसोलनिफ्राय सोरबा हारसायानो जा सोरबा बर'आनो जा बोसोरसेयाव 6 जन 7 जनसो जुदि